रोङाबा लिरनाङा मा आम जुलि जाखोबायलाय मा लिरनाय जाखोबायलाय सोर लिरनाय बिलाय आं बे लिरग्राखौ खबर लागोन आं लिरनो रोङाबा लिरनाङा नोङो मा आम जुलि बिलाय मा जाखोबायलाय बर' बिजोंनि फरायसालिया बबे लामाजों बा बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरा मा जागोन एफाग्राब फोरोंगिरिफोरा टेट पास जानानै दङ आरो फोसावथायनि बायदिब्ला आसाम सोरखारनि फोसावथाय जायबा मासि होदों जोबोर लाजिनांथाव गासै मोन 58 मासिल' दङ बर' बिजोंनि थाखाय दा गोबां साननो गोनां आरो माखासे आपडेटफोरबो दंबावो दा बेनि सायाव सावरायगोन दा बे बर' बिजोंनि सायाव जोंहा NLFBनि दैदेनगिरि एन फानजारि बा फुंखा नार्जारि बिथाङा मा बुंदों बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय आं देखायनि बिथाङा पस्ट खालामनानै होदों बे माबाखौ आं देखायगासिनो दङ बर'फ्रा सांग्रां जा गोदोनि समा फैफिननो हमबाय नायबानो जाबाय नै आं स्क्रिनशट होना होगोन मानोना बेहाय मोजाङै नुवा मोनाबाय दा बेहाय नै LP आरो UP स्कुल टिचार रिक्रुटमेन्ट 2024 एसिस्टेन्ट टिचार LP स्कुल एसामिस मिडियाम 3156 बाङालि मिडियाम 548 बर' मिडियाम 46 अनलि एफाग्राब नेवसिदों दा बेखौनो गोबां दैदेनगिरिफोरा साननायाव गोलैदों आरो माखासेफोराथ' मा होनबावनो दा बिनि सायाव दैदेनगिरिफोरा मा बुंगोन बेखौ फैबाय थानाय समाव मिथिगोन नाथाय जायफोरा फोरोंगिरि जानो सानो बिथांमोननि थाखाय गोबां चेलेन्जिं माने गोबां नाजानांगोन बेखिनिल' मासि आरो बेहाय दङ UP एसिस्टेन्ट टिचार बेहाय एसामिस मिडियामनि थाखाय दङ 673 बाङालि मिडियामनि थाखाय दङ 302 आरो बड' मिडियामनि थाखाय दङ 12 साइन्स टिचार UB स्कुल एसामिस मिडियामनि थाखाय 310 बाङालि मिडियामनि थाखाय 68 नाथाय बड' मिडियामनि थाखाय 00 दावदै दैनै साइन्स टिचार गैयानो हिन्दी टिचार UP स्कुल बेहायबो बर'आ 00 गैया लांदां दा बेनिखायनो गोबां कमेन्टफोराबो हरदों नै कमेन्ट मा हरदों नायबानो जाबाय नै जोबोद दुखुनांथाव सोमोनांथाव सम आरो बोथोरा साननो गोनां जानानै फैबाय बर'फोरखौलाय बहाथो सेलेक्सन खालामनो नंगौबो बिखा खामथाव परिबर्तना बेखौनो होनो ब्रादार गिदिर गोलावफोरा फैसानिल' सिमां नंगौथ' र' गिदिर गोलावआ फैसानिल' सिमां गेदेर गेदेर गारियाव बेरायनो मोन्दों गोसोबायदि मोनजादों मिथिं खालामहैदों जादों लोंदों गारि गेदेर लाना बेरायदों पुलिसफोर लाना बेरायदों नाथाय हाराया बबे लामाजों बेखौथ' मिथिला रावबो गाव गावनि उदैयाव सोदों गाव गावनि बागिफोरनो गाव गावनि गथ' गथायनो दाम गोसानि मबाइल बायना होदों जानाय लोंनाय होदों ड्रेस बायना होदों नाथाय मा होनबावनो बेफोरखौ बुंनानै लाब गैया आरो बुंग्राफ्रासो दाय जायो दानिया दा मा होनबावनो दा जोंनि बर'नि आफाद गौथुम बिथांमोना मा बुंगोन बेनि सायाव जोंनिथ' बर'नि गोबां आफाद गौथुमफोर दङ फरायसा आफादनिफ्राय लानानै बनसुनिफ्राय लानानै गोबां दङ दा बिथांमोना मा बुङो बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन जायखिजाया बे मोनसे जोबोर साननो गोनां बाथ्रा रोङाबा लिरनाङा मा आम जुलि जाखोबायलाय मा लिरनाय जाखोबायलाय सोर लिरनाय बिलाय आं बे लिरग्राखौ खबर लागोन आं लिरनो रोङाबा लिरनाङा नोङो मा आम जुलि बिलाय मा जाखोबायलाय मा आम जुलि नों बे लिरग्राया जोंनि 4 नाम्बार आम जुलिखौ लासिंसि खालामदों आम जुलि होननानै लिर आम जुलि मा आम जुलि जाखोबायलाय लिरनो रोङाबा लिरनाङा जोंहा लासिंसिं जादों मा आम जुलि बिलाय लिरनो रोङाबा लिरथारनाङा बे जाबाय जोंनि आम जुलि लिरनो रोङाबा लिरनाङा मा आखर जाखोबायलाय मा नम्फा आखर जाखोबायलाय लासिंसिं थोद बे नामा लासिंसिं जादों मा आम जुलि बिलाय लिरनो रोङाबा लिरनाङा बेयाव आम जुलि होनना लिर आम जुलि होननानै मा आम जुलि जाखोबायलाय लासिंसिं बे आखर लिरग्राया जोंनि 4 नाम्बार आम जुलिखौ लासिंसिं खालामदों बे जोंनि आम जुलिखौ लासिंसिं खालामदों बेयो मा आम